मा खोथा मोनलै आयै जा मेंसोबायना दा मोनायाव जि गोदो गोदो उन्दुलांसिगोन आङो। आच्छा बहा थाङामोन नों गथ'? बुंदोंथ' माथो आं लोगो सासे दंमोन एसे प्रब्लेमाव दंमोन नालाय हेल्प खालामनो थांदोंमोनलै आयै। आबा नों माबा गाज्रि खामानिथ' मावनो थाङाखैना? बबेबा गाज्रि लामायावथ' आगान सुराखै? मानो बिदि बुंदोंरा आयै नों जेनेबा मानो बिदि सोंफेरानो। आं बुंखाबायना आं बेफोरबायदियाव गैयालै आरो आंनि सासे लोगोआ जोबोद खैफोदाव दंमारोमोन नाथाय थेंक गड जेनथेन नागिरना मोनबाय न'आव थांबाय बियो। बेहायसो आं एसे माने गोबाव जादोंलै आयै। बाखिथ' गाज्रि खामानि माबा माबिनि खुनु खोथायानो फैयाना। औ आबा बिदिब्लाथ' मोजां। माखौथो होमबा नोङो बेबायदि सोंलाबायखो दे जाम्बिनो। अब्लालाय नों एकदम सैथोखौनो बुंमारदे आबा आं जे बुंनो थांगोन। आइयालाय मा जाखोबा बिदि बुंबाय थाखो दे मा आयै बुंलाय। अब्ला बियो मा आबा? मा बेफोर हाथियारा? आयै बेखौ बहा मोनखो नों? नोंनि बिसिनायाव बेखौ आं मोनदों आरो फैसाबो मोनदों आं। माबोरै नोंनाव बेफोरो थाफैखो? गाज्रि खामानि मावाखैबा मारै थाफैखो आबा बुंलाय? नाथाय आयै आं बेखौ जेबो खालामाखैथ'। जुदि नोंनि नङाबानो नोंनियाव मारै थाफैखो बेखौसो नांगौ आंनो। मोनथिया आयै आङो। आं दहाय मा बुङामोन आबा? सैथो बुंखा होननायखौ खोन्था आबा मा बेफोरो? जुदि नों माबा गाज्रि लामायाव दङबा बेफोरखौ आं सहायनो हानाय नङा आबा। बेखायनो नंगौबाबो नङाबाबो जि सैथो बेखौनो खोन्था नों आंनि सिगाङाव। आइ जावैसोआबो लोमजारोम मोनबाय थादोंनो बोरैबानो अफिसावबो थांनो हाथाराखै। औ आयै मिथिगौ। बेखायनो आं होनदोंमोन आरो जावैसोखौ मोजाङै डक्टराव देखायखायाबा बेबा मा जादों मा जायाखै सिङाव लोमजानायाबो मालाबा बिदिनो बारा जालाङोहाय आइ देखायखानांगौ एसे एनैयावनो। नाथाय ना आं मा सानो दाना बिसाना आंखौ सैया खालामबाय थायो। जोंनि बे बाबु दैदेनखौ माबा मोनसे बुंबानो बिनि थाखाय माबा मोनसे बुंबाबो बिबाबो दाय जायो। जावैसोखौलाय मानो बिदि गाज्रि सन्देह खालामलायखो नोंलाय? आंनि जावैसोआ बेफोरबायदि नङाहाय आइ। नों बारा सानब्रेबानो बेफोरबायदि सानलाङो। नङा आयै माबा दैदेनखौ बारा सैया खालामबाय थायो बियो। एसेबां अनो आङो दैदेनखौबो गावखौबो। गावनि असे गथ' नङाबाखि बिदि खालामो दे नों जोंहा दैदेना मा सानगोन आयै? जेबो नङा बेफोराय नों सिन्था दाजा बारा बिदि दुखु खालामनाङाना। आबौखौबो सैयो नङा सैखायो। माला गावनि गथ'खौलाय बिदि रागा जोंफेरासै माथो अनोआनोलाय। थेवबोलै आयै आंथ' मालाबा गिनायसो दंबावो जे बे आंखौ नागारनानै थाङाथ'। जोंहा दैदेन बिफाया मानोबा बिदि खालामबाय थाखो आंखौ? थामाहाय आइ मा सानो नोंलाय बेफोरबायदि? अब्लाबो आयै साननाय फैफ्लाङो। जोंना जावैसोआ नोंजोंनो अराय जिउनि थाखाय थैस' थांस'नि लोगोरि जाखाबाय बेलाय आरो मानो बिदि साननो। नोंजों दुखुनि समावबाबो थाफाखायोना। बेबायदि जावैसो बहा मोननोहाय आइ बेसे अनखायो नोंखौ। अब्लाबो बिनि लुगैनाय बायदि आङो दि सुफुंनो हायाखैना आयै। बेफोरखौनो सानबाय थायो नामा? बेलाय नोंसिनि साननायखौ जाफुंहोनोथ' आबौ दैदेन दङना दायो। आयैलै बेलाय आबौआ फैबाय गेलेहैनाया मालाबानो। ओइ आयै साइकेल गोदान नांगौमोनलै आंनो। मा साइकेल गोदान नांसिगौ? आयु हाबाब आबौ नों सालायनोसै? खेबसे बायना होनायालाय आं बायनाया। औथ' आबा बेनो दंमोन माथो आबै बायनाया। बे मोनसे फुरानाखौनो सालायबाय थायो नामालै आयै आंनो गोदान नांगौलै। आंनि लोगोफोरा बेसे गोदान बायो आं मिथिया आंनो नांगौ माने नांगौ। आफाखौ बुंखा आयै ओमफ्राय ना साइकेल गोदानजों लोगोसे आंनो माबा मोनसे नांबावगौ। हाबाब साइकेल गोदान नांगौ जालायथारलायबाय। दिनैथ' बोरै जानो आबा एसे सम नांगोन ना नोम्फाजोंबो रायलायनांगोन एसे खिन्थानांगोन। ओहो नांथारगोन आंनो दिनैनो। दिनैलाय बहा जाब्रबमोबाल आबौ बेफोरबायदि जायाना नांगौ होनबानो। औ आबा र' नेथ'ना माथो बहाथो मोनि बायदिनो। मोनथियालै आयै आं लोगोफोरखौबा बुंखाबाय साइकेल गोदान बायसिगोन होननानै आङो। दे बुंदों माथो जानो दे जेबो नङा मोनगोन ना र' आबा। नोङो गोसोखौ बिदि गाज्रि खालामनाङा दे मोनगोन। मोनमारगोन ना आयै? औ मानो मोना जानो। दिनै साइकेल बिलायबाय गाबोन आरो सेंग्रा देरथोंल' र' गारिसो बिग्रा जासिगोन नामाहाय आंनि आबौ दैदेनालाय। आबैयाबो मा बुंखायोलै आं दाबो गारि सालायनो रोंथ'वाखैना रोंबा जागोनब्रा र'। बे उरायनानि फना मा एसे बिजि फैबाय थाखोरा? दहायनिफ्रायनो हरदों आं बिजि साला।
हमनायावबो गैबावासो ओमफ्राय बेफोरबायदि मानो खालामबाय थादों बे आंखौ उरायना मोजां खालामाखैलै नोङो आं नोंजों रायलायाबा गोसोखौनो मोजां मोनखाया मोनथिखायोना नोङो आंखौ गारनानै गुबुनजोंसो रायलायदों नामा नोङो जेन'बा नायनाय गोदो नोङो लक्ष्मी फुजायाव बायनाया दाबो दङ दा आंनियाव आंनि खाथिनि मेगननि नोजोर खाथियावनो दोनदों आङो बेखौ नुब्लानो फुङाव मर्निंआबो बिराद मोजां थांखायो आंनिया नाथाय नों आंखौ बेफोरबायदि थखा होलांनाङालै उरायना गोसोआ बिराद दुखु मोनो आङो लोमजानानैनो जेरावबो थांथ'नो हायाखै बाट नों आंखौ बिराद खम खबर लाखादोंलै थेवबो ओमफ्राय आं जायखौ सैया बिसो आंखौ खबर लाबाय थायो सनालिया नंनायनि नङिनि ओंखाम जाबाय मुलि जाबाय मा खालामदों बरिं मोनथारबाय नामा बायदि सोंलाबाय थायो बायो आङो बेफोरबायदिनोलाय बोरै जानो दे नाथाय आं जायजों रायलायनो लुगैयो बेनो आंजों बिराद खम रायलायोलै माबा आइयाबो फैनायाव दायो गोबाव लागोन खोमालै बेथ' माबामोननावसो हाबबोनो होनबायना गुमैमोननाव आंबो थांफागौमोन बाट लोमजागानायानो बावथारैखाय आइया लांफायासैलै आंखौ नानिखौ नायगौमोनदा आंबो दिनैथ' मादैमोनाबो फैसिगोन होनदोंमोन ना मालादि सफैबावगोन मादैनाबो मेगना मोजां जाबायबा हामसिगौलै आबौ फैद' ओंखाम जानोबा नोमाया दा खुरना होदो होननायखाय आङो खुरखाबायमोन आबौ जानोबा आङो जाथ'लामोनलै आबै दहाय एसे जाखादोंमोन ओमफ्राय मेगि एवना होदोंना आइया दा उदैयानो बुंना दंलै आयै आबौ सोनाहा बिदि जायालासे थानालाय बोरै जानोसै जानो नांगौ ओंखामखौ दे एसे जानोसै बिबै फिसौनो जोंहा नाथाय आबै दासान्दि उन्दुनोबो सुखुथाराखैलै आंखौ हा माथो जादों आबौ माथो जादों माने रागायानो हामलालां आबै आयै हामाखौलाय इसे रागा जोंबाय बायखोसै लोमजा गोदानानो बिदि रागा जोंबा जागोन नामा एकदम मोनायाव ना उन्दुनोनो सुखुवाब्रा आबै बे खाथियाव सोरबा थाफैदो जि दावराव बोरैबा आवाज दिरुनबाय थायो माबा सैमा थां मोसौ थां एकदम लाजाखायालै ए हा सोरनावसै आबौ बे रुनुमोननिफ्रायलै बिसिनाव थाफैनायालाय ए दाख्लै गोदान थाफैदों होननाया औहाय आबौ खोनानायालाय एसे खोनाज्रेददोंमोन आङो उफ मा होनबावनो खोनासंनोनो हायालै आबै मोनायावबो मोना ओमफ्राय सानावबो सान गाबलाबाय थायो बोरैबा बोरैबिनो दहाय फुङाव आइयाबो बुंहरदों होमबाबो मानियाब्रा गाबनायानो खारखाया माबायदि ओमफ्राय गाबाखै मायाखैसो जाबावो औहाय बेफोरबायदिखौलाय मानो दोनबाय बायनांगौसै ओमफ्राय बुजिया नामा खाथि खालायाव मानसि थायो मायो बुजिनांगौहाय आबौनि रागा जोङाबो माथोसै बेखौलाय उन्दुनो सुखिया बुगा नै आबौ मोनसे खामानि माव बिदिबालाय नों बै मोनसे माबायाव रुमाव थांहै बेहाय बांद्राय खोनासंनो हायाबालाय बिथिंजाय एकदम नांजाबनाय नालाय बेखायनो खोमालै आबै आं आइखौ बुंबायानो थायो ओमफ्राय बुंबाबोलाय मा जानो ना हनै माबायदि बोरैबि गाबबाय थायो मोनायावबो दसे उन्दुयो सिरि मोनफिनबाय थाखायोलै जारलाथारहाय बिदि खाथियावनो माबा नांजाबनायफोर थाबाथाय बोरैबा बोरैबिनो जोंनालाय बिदि नङालाय ओरै फारसेथिंजाय आबौ नोंसिना एसे नांजाबफैनाय जाबाय नालाय गुबुननिजों दे जेबो नङा आबौ सना मालायखौलाय मालाय मा बुंनो हानो नोंल' एसे माबा साइड जानानै थाबानो जाबाय दे दा सोरहा प्रब्लेम जायो आंहासो जायोब्रा आबै डिस्टार्ब जायोना बेनोथ' आरो बिदिखौलाय रायाबा माथोसै बेबो आरो बेहाय दिनैसो फैनो मोनबायना ओरैनो मानसिया टेनसनाव दंखायो आरो बे फैबायलै नायलाय आबै नों थांफिनसैबो आरो एफा गोबावनिफ्राय फैनाया दानो थांगोन मा खालामनो नानि जोंहा नोंना मामाया लोमजागानायानो बावथाराखै दाबो मानसिया लोमजाबाय थादोंना ओमफ्राय नों थांनो जोंनाव थांनोबा थुदो मामाखौ नायनोबा नायाहाय आयै माने बेना स्कुलबो दंमोन आयै बेखायनो सानसे लस जायो नालाय आयै दा आङो बेखायनो आलासि जानो हगार हरामोन आरो जेरावबो आबै मामाखौलाय आंबो नायनो लुगैदोंमोन ओमफ्राय आलासिखौ आं जानो थांनोलाय लुगैयो नोंसिनाव ओमफ्राय स्कुलबो दं नालाय रानि मोजां दे फिसाफोरखौ बिदिनो मोजां बोसोन होलांनांगौ आरो स्कुलफ्राव थांनोखौ मालाबाबो बिदि बन्द' खालामनायखौ बादा होयियानो मोजांबो आबै नोंबो स्कुलाव थांबाय था नाथाय दिनै खेबसेखौ साननैसो आलासि जानो लांथ'नोसै आं नोंखौ बोरैबा मोजांबोहाय आलासि जाहैनाया दा एकदम टेनसनानो सोरबा माबासि नुसि जायो दा जेसेबां मानसि खम जागोन न'आव एसेनो मोजां जागोन आंनि थाखाय थांनो हागोन दे आयै आंलाय इदि थांनोलाय बादा होबाय थाखायो नालाय साननै सुवालाय मा जानो आरो नानि थां दे थां आबैजों हनै थांफा नंगौना आयै औ साननैसो जों दोनफैफिनगोन नोंखौ मामा सानमोनखौ नङाबा सोरांखौ लोगो मोनबा बुंनोसै आरो आङो नोंसिनाव थांनो आबै आं थांनो लुगैखादोंमोनलै बे आरो नानि
हनै आबैया जि मोजां बोरैबा फैसनबाय नोंखौ आलासि जानोबो लांनोसैनो थांना फैदो दे आंबो आरो इसिबां नोंखौ लाखिबाय थानो बोरैबा मोनोना माब्लाबा आलासि जानोबो नांगौ हो आइया दिनै मानो आंखौ आलासि जानो हगारहरदों दे ओरैनोबाथ' लाखिबाय थायोमोन होमबालाय आबै ओंखारहैदो थां दसे थानानै थांनांसिगोनहाय बारा गोबावबो थाजाया आंहा नै बेमारि दं न'आव औ आबै ओंखारहैनि आङो गस्ला गांनैसोल' लागोन ओमफ्राय नों लाबोनाया बेखौनो गाननोसैबो आं दे आबै गाननायनायलाय ओमफ्राय रानि हा जामाइजालाय मालाथो सफैगोननो बियो आयै सफैनोथ' फैगोन बियो फैगोन र' गोबावानो जाबायदां बिदिबालाय मोजाङै हामोबालाय मोजांमोन बेबा सोर अजानाव थांखोहाय ओमफ्राय जेबो मोजां खोन्थालाङाखै होमबा ओहो आयै जेबोखौनो खिन्थालाङाखै आइया थांगोन गावनि बिब' होनबाय नालाय आंबो आरो मा सोंबाय थानो माब्लाबा बांद्राय बुंबाबो आइया रागा जोङोना बेखौनो आङो जामाइजोखौबो नायलांथावथाव फैनोनो सोलाबलाय लाङाहाय दिनै फैबायनि लोगोबो मोनबावासैसो गावसोराबो नोंसोरो आयै आलासि जानो ज' फैबानो जायो रावबोआनो फैला नोंसोरो आंखौबो गाज्रि मोनो नालाय गावसोरा बिदि नङा दासान्दि जोंनाबो थासारियानो मोजां नंथारा न'आव बेखायनोसो आरो गथ'खौ मोजाङै बिदिनो नायनांगौ नङाबालाय सोर गाज्रि मोनो नोंखौलाय अनलायनानै थाबानोथ' मोजां न'खर जालाङोना मोजां संसार जालाङो बे दा संसारखौ सालायलांनांगौआ नोंनि दायथ'सै गथ' उन्दै उन्दै दङ साथामानि फिसाया गोजानाव खामानि मावहैदों मोजां दा नोंनो सालायलांनांसिगोन आरो गथ'फोरखौबो फोरोंनायजों मोजां मोजां बोसोन गियान हो मोजां स्कुलाव फाथायहर औ आयै जागोन दे आं समानैनो मोनखायोहाय गथ'फोरखौबो ओमफ्राय आइखौबो बेसेबा केयार खालामखानांगौमोन दा हामगोन बायदि साननानै आंबो जेबो बुंनाय जायासै हामैनोथ' मोजां जागौबा थांनानै जुदि मोजां हामनानै फैयोबा जेबो जानाय नङा बायदि मोनो दा नायदो माबोरै सफैयो जामाइजाबो औहाय आयै मोजां जाबालाय आइया मोजांमोन आंबो इसोरनाव बेखौनो आर'ज गाबो जेब्लायबो आइयाबो हाखु दाखुसो थांनो ओंखारबायबा दाउखौनो मासे सिथारजागौमोन नांला अबावलाय ओंखाम जाबा गोबावसो लाबावगोन आं ओरैनो दसेल' हाबफैखादों मालाबा आलासि जाफैगोन आं होमबालाय आयै आरोलाय माथो नानिखौ नायनि मा सोखो बियो गथ'आ आरो साननैसोजों फैफिनोबालाय थांथों दे बिबायनाव थांबा मोजां मोनगोन ना गोसोफोरखौ थांनो जाबाय थाखायो आयै नोंसिनावबो हा बेनोथ' जोंबो नै गावबागाव जिउआव बेस्थ' जानांगौ जाबाय बिमायमोनाबो सोलाबलायला उफाय गैया आरो गथ'आ देनां सिख्ला देरबा थांबाय थाथोंसै फैसानोनो बाखाङो आंथ' ओरैनो आरो आलासि जाफैनो नोंसोरो फिसौजोखौबो दोननोनो बाखायो आङो बाराखौबा उफाय गैयियावसो नङाबा आंखौ आरो दाय होलायगोन ना फिसाजोखौ दोननो बायो अननो बायो ना मोनगोन साननानैसो आं लाखिबाय दङ नङाबाथ' जायखि नोंसिनाव लांथों नोंसिनाव थाहैथों जायखि बहाबा थैथों मा नांजायोमोन आंहाबो मिलिसाखौ सुख सान्थि मोनाना माब्लाबा आरो नोंलाय लोमजाबाय थानाय खोनासंनो बोरै हानो दिनै बोरैबा दावराव खालामोबालाय बेनोथ' जाहैदोंब्रा आबै बेनोसो एफा दुगाबावलै बुंबाबो ओमफ्राय नङा मायासो जाबावलै इलै माखौबा मालाया जे ओरै सुख मोनला बेफोरखौ सानखाया मानोथो बिदि थदिसथाबो एसे बोरैबा रागा जोंखांखां रागाथ' जोंखागोन ने आबौ आंबो सुखुवाहाय बाराखौबा दे आबै ओंखामखौनो जाहैनोसैलां बिदिबा एसे फैदो फै आबौ ओंखाम जानोसै होमबालाय औ आबै मुलिबो मोननै जाबावनांगौ नालाय आइयाथ' माला सफैगोनथाय नानि मोनाव हाबबोगोन ना बियो दे नायबोथों दे गथ' फिसाखौ नायिया बिराद गोबाव जाबाय ओरैनोबा जोंहाबो मिलिसाखौ आयंखौ ओमफ्राय आलासिबो जानो फैथारलाहाय मालाबा लाना फैबानो जायो बिहामजाबो फन हरनोबो बिसिना बिमा गदायासो लायो नालाय हरनो बोरैबा मोनथारलां आबै बेखायनो दे हाबबोदोलै होनदों आइखौ आंबोथ' थांनो लुबैदोंमोन बहाबा लोमजागाथारबा देनां एसे उनाव थांदो होनदों आरो आइया हा लोमजानायावलाय मानोथो थांनांगौ नोंलाय ओरैनो दासो एसे राखांहांदों नोङो दे उनाव आराम मोजां जाथारबा थांबानो जाबाय आबौ दुरबलना नों दाबो ओंखाम जाहैनोसैलै थौदो आबै नोंबौनोबो दहायनो खुरना होखांबाय आं आरो नै ना गोरान संबाय गैया जायानो नोंबौआबा दिनै मानो जानो बादों थारुनजों संदोंमोन आं आंबोलाय गोथाव मोनलै आबै मोनथिखायो ना बालाबोथिया नास्राय आराम फोराननाय दंखायोमोन ना न'निनो बेखौनो माबादों आङो संबाय जोंहा जागोनहाय रावबो जायाबाबो आंहाथ' सोलिजोबथारखायो आं उरायनाखौ दायो फन हरफिनसैलै दाबोथ' बेस्थ'आनो जागोन बे गलादे आंजों जै थांबाथाय दा बेलासियाव थांगोन आं बाराबा
요, 파리야는 이진이스 누구야 비큐. 에이, 튼틀리. 아유, 파리야 지니스. 하이 지니스 ओमफ्राय नोंखौ मा नुया बेसे गोबाव जाबायमोनलै. गामियाव थायाबा बहायथो नुगोन नों आंखौ? फैबानो जायो जोंनाव ओमफ्राय माला फैया नों हस्टेलनिफ्राय? मैयासो फैदों ओमफ्राय ओरैनो गामियाव बेरायफैनायाव नोंस्रानावनो थांनो होननानै फैदोंमोन आं. बा जेरै ना बेबायदिनो मानसि बायदि नुदों फाव दुरनो. नंगौ नामा? नाथाय नोंथ' गोबां सोलायबाय. ओइ जाम्बि थुनथुलिया मालाबाबो सोलाया. ओमफ्राय मानसि जानानैलाय एसे एनैया सोलायगोन आरो. गोसा नङालै खिन्थु. गावहाबो ओमफ्राय फन हरखायालै. आंबो नोंनि नाम्बारा गैलायलांला. दा आरो नोंखौ सिगां हाबायाव नुनायानो. दालायखो माखौबा गावहानो सिगां नाम्बार थानायावबो हरखाथारामोन. माब्लाबा आं फन हरबाबो गावहा गैया रायलायनो सोलाबामोनबा. थाग फाग्लि बिदि जायो नामा? ओमफ्राय गावसिनाव लांला आरो आंखौ थुदो. औ थु. नाथायबाना जोंहा न'खराव दासान्दि जेबो मोजां नंथ'वालै. अब्लाबो नों फैबायना गोसोखौ मोजां मोनसिगोन आङो. मा? नोंस्राखौ एसे बोरैबा खोनानायालाय खोनादों. थेवबो दा रायलायनोसै ने? मारैथोबा बिदि जानला मानला खोनालाबायखो आंबो. रायलायखागोन गामिनि मानसिफ्राबो बुंखागोनानो. थेवबो बिदि नङालै जेरै खोनादों. आंनि आइया जेबो दाय गैया. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै. बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय. मोजांबाबो गाज्रिबाबो दसे सम लानानै फैबाय. नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों. साबसो ओरैनो दसे बानायदों दै लोगोफोर दिनै. गोलाव बानायनो सानदोंमोन नाथाय गोलाव बानायनो हायासै लोगोफोर. बेहायनो दोनथ'नोसै दिनै. नोंथांमोना लाइक होनो दाबाव दै. मोजां मोनदोंबा कमेन्टबो खालामनो हागोन. जाय कमेन्ट खालामनो मोजां मोनो माबे जादों खोन्थाहरदो लोगोफोर.